थोनो ख्लां ख्लां मोनथारबाय आंहा गोसो थोनो बिराद जाबाय आंहा गोसो थोनो ख्लां ख्लां मोनथारबाय फिसाजोखौ मोना नालाय बिमायाबो सिख्लाख्लाखा ओंखायनो बिमाखौ फराया लानो सानबाय आङो आयु मा जातनि हौवा बेलाय आयु गथ'आ मासि खुन्दा बेलाय दानिफ्रायनो सेंग्रा गोरानि आखलफोर बायदि 18 बोसोरानो जादोंना जायाखै बेलाय आखलानो सेंग्रा गोरानि जाब मा उन्दै होनला बेलाय उन्दैफ्रा गांनाय उखैनाय गैया नामा बाराबा बिमाखौबो फिसाखौबो नुरैबो आं खबनानै बेखौ माथो बेलाय गरम जाखादों आंहा ओरैनो दिनै नोंहालाय माथो बुरि नंजायैनो बिदि सेक्सि मोसालाबायनांगौ फिसाजोखौ नायनो फैखानायाव डिस्टार्ब नै आयै नों मा गनद्रायखौ नायनानै थाबाय थाखो होहरनो हाला होसो हरदो थाबनो आंहा उसुबिदा जायो बोरैहाय मालाबा ग्रोबबो मोनहैफ्लांनाय आयौ सेक्सि बुन्दा जाबाय आयै फैदो बुथारथारगौमोन आं रागानो